खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि निउज रुमाव दिनैनि समाव सासे जाखांफुनाय लिरगिरि हांख्रायनानै लाबोदों। बिथाङानो जाहैबाय दाखालि बावैसो भारत सरकारनि थुनलाइयारि गौथुम साहित्य एकाडेमिजों बर' रावनि थाखाय लाइमोन थुनलाइयारि बान्थानि थाखाय बान्था आवथायनो हानाय निउटन के बसुमतारी। जों बिथांखौ बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिअ हांख्रायनानै लाबोदों आरो बिथांनि गोसो सिंनि माखासे बाथ्रा जों मिथिनो लागोन आरो रायजो राजानो फोसावनो लादों। बिथांनि गिबियावनो खुलुमबाय। गिबियावनो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन चेनेलनिसिम साबायखर बावहरनाय। नोंथाङा सासे लाइमोन लिरगिरि हिसाबै नोंथांनि दा जाफुनाय समनि रमान्स बेखौनो गिबियाव सों आरो नोंथाङा बे लाइमोन बैसोआव जेनाखि थुनलाइ सोरजिफुगासिनो दङ, खन्थाइ सल' लिरगासिनो दङ, दा बेफोरनि इन्सपिरेसन बाथ्रा जोङो लाबोगोन। दा गिबियावनो नोंथांनि सिनायथिखौ नोंथांनि खुगाजोंनो जोङो रायजोफोरनो मिथिहोनि। आं निउटन के बसुमतारी। आंना न'आव मरिगाव जिल्लानि गेरुवा गामियाव। बेखिनियानो आंना सिनायथिया। सिनायखायो आंखौ। नोंथाङा बबेयाव फरायदोंमोन कलेजखौ? आं मरिगाव कलेजाव माबासिम फरायदों, हायार सेकेन्डारिसिम। ओमफ्राय जरहाटआव इन्जिनियारिं खालामदों, डिप्ल'मा। ओमफ्राय बङाइगाव ITI पास जादों आरो। दिनै बङाइगावआव नोंथाङा फैनानै ITI खौ फरायदोंमोन आरो कमप्लिट खालामदोंमोन। मा ट्रेडआव? ड्राफ्टमेन सिभिल। ड्राफ्टमेन सिभिल मा होननाय जायो बेलाय? सिभिल इन्जिनियारिंनि ड्राफ्ट आखिनाय मानसिखौ बुङो। आच्छा माने ड्रयिं थायो। ड्रयिं आखिनायखौ। आच्छा, थारमाने बिल्डिंफोरनि ड्रयिं? जायखिजाया बिल्डिं, रड, ब्रिज बे कनस्ट्राक्सननि थाखाय माने जिखिनि प्रिलिमिनारि माने ड्राफ्ट खालामनांगौ जायो बेखौ खुन्थियाखौ माबायदि मडेल बानायगोन सासे टेकनिसियाना बेखौ आबुङै माबा होयो आरो माने आखिनानै बेखौ बेनि उनाव नांगौ जाबा माबायावबो आपग्रेड खालामो, कम्पिउटारावबो। आच्छा, अट'केड। थारमाने आर्किटेक्टनि खामानिखौ माने ITI आवबो होनाय जायो, फोरोंनाय जायो आरो नोंथाङा बेखौनो खालामनाय जादों। दा नोंथांनि न'आव सोर सोर दङ? न'आव दा आइ दङ, ओमफ्राय फंबाय सासे, ओमफ्राय बेवाइफोर दं आरो। माने फंबायनि हिनजाव? औ। आच्छा, माने बिमा आरो फंबायनि हिनजाव आरो सोर दंबावो होनदोंमोन? बेखिनियानो। बिफा गैले? आं बाबा गैलिया। आच्छा, बेनिफ्राय जों दा समावहाय मिथिबावनोसै जे नोंथाङा सासे माने इन्जिनियारनि माबायाव आवथायाव थांनानै जिउ खाङालासेनो नोंथाङा थुनलाइखौसो बजबनानै लादों। दा मिथिनो मोन्दों नोंथाङा माने प्रिन्टिं प्रेसफोरावबो हाबनानै दङ। नोंथाङा माने नोंथांनि लामाजों थांदिया? दाबो आङो माबाखौ गावनि बे जिहेथु बे फरायनाय एबा खामानि मावनाया, ओमफ्राय आरो आंनि बे थुनलाइ सोरजिनाया बे मोनसेजों गुबुन मोनसेजों जेबो लोब्बा गैया। बे थुनलाइ सोरजिनाया आंनि गावारि गोजोननायसो। आं दा मुखुब जानानै थायो दा कम्पिउटाराव, दिनैबो दंमोन दहायबो कम्पिउटारावनो आङो बांसिन सम बारहोहरो। थारमाने ग्राफिक्स डिजाइननि खामानि मावो, माब्लाबा प्रेसनि खामानि मावो, बिजाबनिबो DTPबो खालामो, ओमफ्राय जायखिजाया बिजनेस फिसा माबा बिजनेसबो मावो। थेवबो बिनि गेजेरजोंनो माने जेब्लाखि सम मोनो आरो सम मोनबा आं थुनलाइनि माबाखौ माने थुनलाइजों नांथाबना थानो मोजां मोनो, मावनानै थुनलाइनि। आच्छा, बेनिफ्राय जिउ खांनायनि राहा? दायो जिउ खांनायनि राहा होनबा बिजनेस होनजागोन, बारा गिदिर नङाबाबो थेवबो। नोंथांनि गामियावनो मरिगावआवनो? मरिगाव नङा, आंना माबायाव गुवाहाटियाव लोगोफोरजों माबा दङ, माने पार्टनारशिप माबायाव दङ, सेयाराव दङ। माबा ग्राफिक्सफोर माबा खामानि मावनो थाबा एबा अबेबा कम्पानिनि माबाफोर लग'फोर बानायनोबा बा बिजाब सेबखांनाय माबाफोरजों लोब्बा दङ आंहा। आच्छा, बेनिफ्राय नोंथांखौथ' गोबांसिन मोनथिगौ, लाइमोन लिरगिरि नोंथाङा, आरो नोंथांनि जि खन्थाइफोर, बे खन्थाइफोरा दानि गोदान जोलैनो गोदान खराग होदों, बे खोथाखौ बयबो बुङो। नाथाय मोनसे बाथ्रा जाहैबाय बे नोंथांनि मुङा जाबाय निउटन के बसुमतारी।
बर'फोरा बे गेजेराव के सोनाय बा आर सोनाय बेबायदि जाफेरा नोंथांनि बेलायाव बे केया माबोरै फैखो आङो 2010 मायथाइयाव जेब्ला जरहाटआव फरायनो थांजेननाय समाव आंनि गिबियावनो आं बुंग्रोना लाबाय आंना गुबै मुङा निउटन कुंवर ओमफ्राय इन्जिनियारिं फरायनो थांनाय समाव सासे मानसि लोगो मोन्दोंमोन आं माबानि साउथ इण्डियानि माजुलियाव बेरायहैदोंमोन ओमफ्राय बेनि गेजेराव मोननै मोनथाम दङ माबाया मा होनो के आर माबा माबि थानानै भेंकटरमन माबा माबि दंमोन आरो ओमफ्राय बावदों आर भेंकटरमन बावदों आं बेखौनो गेजेर ससे सानबाय बेयावनो 2010आवनो आरो सानबाय आंखौ गोबां मानसिया सोंबाय थायो नों बर' जानानै मानो कुंवर टाइटेल लिरो एबा माबोरै कुंवर जानाय नों बर' नङा नामा नोङो जिहेतु आंना न'आ मरिगाव नालाय नों टिवासो नामा एबा आपार आसामाव जरहाटआव थानाय समाव आंखौथ' आहम होनना सानो आहमफोरा कुंवर टाइटेल लिरो बेनि थाखायनो आं मोनसे राहा दिहुनबाय फेसबुकआव गोदान एकाउन्ट खुलिनायखौ आङो निउटन के बसुमतारी होननानै खुलिबाय आदसा बिनि उनाव 2010निफ्राय दासिम बे बेसेबांबा गोजान 10 बोसोरनि उनाव मानसिफोरा बै फेसबुकआव निउटन के बसुमतारी मुंखौनो जिहेतु नुबाय थायो आंखौ बे मुंजोंसो सिनायो आंनि गुबै मुंखौ मानसिफोरा बावबाय एबा बांसिनानो मिथिया निउटन कुंवर नोंथांनि गुबै मुं गाबानिफ्राय मोननाय टाइटेल आरो आदसा थारमाने न'खर नोंथांनि माने बंस'आ एबा आगु जोलैफ्रा कुंवर टाइटेलखौ लाबोदोंमोन आरो कुंवरखौ स्पेसियेलि इउज खालामनाय जायो आहमफोर चुथियाफोर नङा होमबा आरो जेरैहाय राजखुंगुर होनो जों बर'आव जेनेबा राजखुंवर होनो आहमफोरा नङा होमबा दा बे नोंथाङा राजखुंगुर जोलैनि जाहैबाय बेखौ बुंनांसिगोन बिदिनो जानो हागौ गोदोनि टाइटेलखौथ' ओरैनो होआमोन बिदिबो माबा बाथ्रा थानो हागौ थारमाने नोंथांनि गामियाव जायफोरनाखि बर' सुबुंफोर दं बिथांमोननि टाइटेला गासैनोबो कुंवर नङा जोंनि न'खरसेल' आदसा माबोरै जाखो बियो दा आरो गोदानै जि माबा जोंनि उन जोलैफोरा कास्ट सार्टिफिकेट दिहुननायाव बर'नि सोलायना लाजोबनांगौ जादों आंबो सोलायना लानांगौ जादों गेजेर ससेयाव थेवबो आंनि बे माबायाव स्कुल सार्टिफिकेटफोराव कुंवर दंजोबो बेनि थाखाय आंना बे थालांबाय आरो थेवबो कास्ट सार्टिफिकेटआव आंना बसुमतारी दङ आदसा बिबौनिया मा नाममोन आबौनिया कुलासिं कुंवरमोन कुंवर आरो बिनि फरफादार मेरेला बोराय होननानै आं खोनादोंमोन आरो मेरेला बोराय आदसा थारमाने कुंवर टाइटेलखौ माबोरैबा मोनफ्लांदों होनना बुंनांगोन ना बंस'आनो बिदिमोन आं बेसेबांसिम सानना मोनहरनाय मथेबा आंनि माबा मोनदांनाय आरोना बेखौ आं एसे स्टाडि खालामदों बे मरिगावनि टाइटेला माबोरै फैनाय जोंथ' मरिगावनि गुबै नंगौना नङा बेबो आंहा सन्देह एसे दङ आं मोनदां हरनाय मथेबा बे जोंनि आबौनि आबौमोन एबा सोरबा बिदि टिवा राजानि बै नांलायनाय हमलाय जायो होमबा राजानि समाव बोरैबा टिवा एबा डिमासाफोरजोंबो नांलायलायबाय थायो आहमफोरजोंबो ओरै डिमापुराव माबानानै बिदिनो जोंना बर'आ डिमापुरनिफ्राय बोरैबा फैनो हागौ फैनानै थाखुमानायबो जानो हागौ टिवा रायजो जिहेतु जोंनि मरिगावआव मोनफ्रोम फिसा फिसा रायजो दङ टिवानि जेरै गुभा रायजो दङ आरो बिथिं जागिरद थाबाय आरो बिथिं तेतेलिया रायजो बिदिनो गावबा गाव रायजो रानै थानायावनो बोरैबा टिवा राजानि माने बेन्दोंआव थानाय बहाबा गामियाव थाफैनानै बे टिवाफोरा जोंहा कुंवर टाइटेल लिरो जिहेतु बिसोरजों थाफानायावनो बोरैबा टाइटेला थालांनो हागौ आरो टिवाफोरनिफ्राय मोननाय बुंनांसिगोन टाइटेल कुंवरखौ आदसा दा नोंथाङा कुंवर टाइटेलखौ जोगारथारनानै निउटन के बसुमतारी उइथ सार्टिफिकेट नेम स' दा जों दान्दिसे ब्रेक लानायनि उनाव फैनि जोङो थुनलाइयारि बिथिङाव निउटन के बसुमतारीनि बिहोमा
फैफिनदों जों दा बे समाव सावरायनि नोंथांजों जे थुनलाइ बिथिङाव नोंथांनि रुल बर' थुनलाइ नोंथाङा बबे समनिफ्राय बर' थुनलाइनि थिलियाव आगान होजेनखो? आं 2011 मायथाइयाव गिबि खेबनि थाखाय बर' माबा लिरदोंमोन आरो खन्थाइ होमबा समाव फेसबुकआव गोदान गोदान बयखौबो लोगो मोनदों बर'नि लिरगिरि गोदान गोजाम बिदिनो लिरनाय उनाव मोनफा मोननै आर्टिकेल माबा जाबाय बे लाइसिफोराव गुबुन गुबुन लाइसिफोराव ओंखारनाय उनाव बयबो बाख्नायबाय बाख्नायनि थाखायनो आंना लिरनाया एसे बारा जालांबाय आरो लासै लासै आदसा 2011 निफ्राय स्टार्ट 11 नोंथांनि माने थुनलाइ थिलियाव आगान होनाया खन्थाइ दोंसेजों थुनलाइ बर'आवसो आरो जों बर' असमियाव लिरखांबाय लिरबाय थायोमोन आदसा 11 12आव पेपारावबो हरो नोंथाङा आगु समाव असमिया लिटारेचाराव दंमोन नोंथाङा मा बिजोङाव फरायदों? आं असमिया बिजोङाव क्लास माबासिम 12सिम फरायदों बेनि उनाव इन्जिनियारिंआथ' इंलिस जाहैबाय आइटिआबो इंलिस आरो गुबुन गुबुन डिप्ल'मा कम्पिउटार डिप्ल'माफ्राबो इंलिस जाबाय पिजिडिसिआबो इंलिस बिदिनो माबासिम 12सिमल' असमियाबो फरायदों आरो 12निफ्राय इंलिस जाहैबाय नोंथांनि मरिगावआव माने बर'नि राव सोलोंनायनि एबा बर' बिजोंनि स्कुल एभेलेबल गैया दा बेनि थाखायनो नोंथाङा असमिया मिडियाम फरायनो गोनां जादों नङा होमब्ला? गैया होनबा गोरोन्थि जागोन थेवबो दङमोन जोंनि गामियावनो माबा गेजेर आरो गोजौ फरायसालि दङ गुदि फरायसालिबो दं नाथाय जोङो उन्दै समाव जिहेतु जोंनि आइ आफामोना एसे सांग्रांमोन बे बबेबा बबेबा समाव जोङो बिजाबफोरखौ मोननो एसे उसुबिदा जायो बर' मिडियामनि बिजाबफोरनि थाखाय बेनि थाखाय जोंखौ जानांगौ माबायाव असमिया मिडियाम फरायहोदोंमोन नाथाय जोंनि माबाया रायलायनाया न'आव जिहेतु बिमा रावजों रायलायखायो बिदिनो थालांबाय आरो माबाया दा असमिया मिडियाम फरायनानै नोंथाङा माने बर'नि लिटारेचार फिल्डआव आगान होफैबाय आरो नोंथाङा खन्थाइफोर लिरनायनि गेजेरजों सल' लिरनायनि गेजेरजों मोनसे गावखौनो फसंथाफैनो हाबाय बर' थुनलाइयाव आरो साहित्य एकाडेमिया नोंथांनो देग्लाय थुनलाइयारि बान्थाबो फोसावना होबाय लाइमोन थुनलाइयारि बान्थानि थाखाय दा बेयो जाबाय नोंथांनि गोग्गानाय बिथिं दा आं बेखौ बाथ्राखौ सोंनो लुबैदों जे नोंथाङा बर' रावजों खन्थाइ लिरनो माबोरैहाय एनकारेज जाजेननाय? बे गिबियावनो फेसबुकनि बाथ्राखौ बुंखांबाय आङो आदसा बेनि लोगोसे आं गिबि फेसबुक खुलिनायाव दा साहित्य एकाडेमि लाइमोन बान्था गिबिसिन मोननाय जयश्री बर' आबै जयश्रीया क'क्राझारनि बेनि उनाव धीरज्योति बसुमतारी आबै धीरज्य खन्थाइ बिसोर सानैबो आंखौ फेसबुकाव मोनबाय थायो निउटन के बसुमतारी सोर आंखौ मोजां आबुङै सिनाया बिसोरो सिनायबाबो थेवबो मोजां माने कनभारसेसन जालायबाय थायो कमेन्ट बिदिनो खालामनाय लासै लासै आं जिहेतु असमिया लिरबाय थानाय आंखौ नुबाय माब्लाबा पेपाराव फिसा फिसा खन्थाइ माबानायखौ आङो माबानानै फट' खेबनानै होयो फेसबुकाव होमबा समाव बिदि बुंनाया नों बर' जानानै मानो बर' खन्थाइ लिरा आं बे आंनि असुबिदाखौबो आब'मोननो खिथादोंमोन ओमफ्राय आं गोदानै सोलोंनांगौसो जादों माबाखौ बे लिरनायखौ आरो थेवबो माने जिहेतु जोंना रायलायनाया माबायाव सानजारियाव सोदोबफोरा एसे जुदा जुदा बाहायो जायगाया सोलायबाय नालाय जोंनिया एसे बिदिनो बारा एसे माबा जायो आरो प्रब्लेम जायो माबा कमिउनिकेसनाव बेनि थाखाय आङो गोदानै सोलोंनांगौ जादों माबाखौ बर' राव बर'नि गोबां बिजाब फरायदों आरो आं आदसा बेनिफ्राय नोंथाङा सासे गोख्रों थुनलाइगिरि जानो थांगासिनो दङ दा समाव आं गोसोआव गैया गोबाव जाबायना बिदिनो आं बेस्थ' थानायखायनो आंहा दोंसेबो खन्थाइ गोसोआव थाया आदसा दा नोंथाङा गोसोआव थानाय मा खन्थाइ दङ? दा समाव आङो गोसोआव फैयाखै नेवहाय बाय बेनि थाखाय आदसा जों दान्दिसे ब्रेक लानि बिनि उनाव जों फैफिनगोन जों दान्दिसे ब्रेक लादों बिनि उनाव जों फैफिननि निउटन के बसुमतारीनि थुनलाइ सोरजि
फैफिनदों नोंथाङा दासिमाव गांबेसे बिजाब लिरखो दासिम बर' खन्थाइ बिजाबानो दोंथाम दङ गांथाम औ गांथाम बेनिफ्राय बेनि अनगायै असमियाव दिनैसिमबो आं दिहुननाय जायाखै आदसा माने ओमफ्राय आरो ओंखारनो गोनां गांथाम दङ देग्लायनो ओंखारगोन गांथाम बर' गांथाम ओंखारनो गोनांबो बर' गांसे ट्रेन्सलेसन आदसा माने खन्थाइ बुथुमनाय आरो माने बांला आरो असमिया खन्थाइनि बर' राव सोलायनाय माने माबानाय आरो बुथुमनाय आं साबसिन मोननाय खन्थाइ आरो जेनेबा बिदि आदसा ओमफ्राय आरो आंनि खन्थाइयानो जानानै दङ दोंसेया माबा गांसेया ओमफ्राय आरो गांसेया सल'मा आद्रा जानानै दङ आं देग्लाय फोजोबनो नाजाथारगोन आरो सम मोनबा नोंथाङा माबायदि थिमनि खन्थाइखौ लिरनो बांसिन मोजां मोनो आङो बे आथिखालनि माबायाव गोबांखौनो आङो रमान्टिक खन्थाइखौनो बांसिन माने लिरनायखौ नुयो नाथाय दा बे जों जेरैबायदि मार्केटआव माबा कम्पिटिसन जादों जोंनि खन्थाइयावबो माने जिहेतु माबाया पस्ट मडार्निज्म फैबाय दायो बेनिफ्राय माने आरो जेसेबां माने बे थिमफोरा खन्थाइनि थिमा माने मोनसे बुस्थुखौ लानानै आजिखालि खन्थाइ लिरनो हायो बबेबा मोनसे बेसादखौ लानानै लिरो माब्लाबा सासे मानसिया बे फिसा एम्फौ मासेखौ लानानै खन्थाइ लिरो बे माबाबा कम्पिटिसन जानायनि थाखायनो जोंनि माबाया बे खन्थाइ लिरनायनि ट्रेना सोलायबाय थायो बेनि गेजेरावनो दायो पस्ट मडार्निज्मआनो बांसिन सोलियो बेखौनो आं लिरनो मोजां मोनो आरो नोंथाङा सोरनि थाखाय लिरो आं गावारि गोजोननायनि थाखायसो लिरखायो आदसा बे आंनि जेराव मोन्दांथि मोनो बे मोन्दांथिखौनो एसे सोदोबजों गेलेनानै बोरैबा साजायनानै लिरनो नाजायो आरो नोंथाङा दा सासे लाइमोन सेंग्रा लाइमोनफोरा गोजावलानाय जायो बेयो जाहैबाय नेचारेल दा नोंथांखौ जोङो गोजावनाय बिथिङाव बबे दाहारजों बोहैदों होनना बुंनांगोन लाइमोनफोरा सेंग्रा बैसोआव बा मानसिया सेंग्रा बैसोआव गोजावो बायदिसिना बिथिंजों गोजावो नोंथांखौ जोङो बे समावहाय बबेथिं बांसिनै बोदोर जों बुंनो नांगोन बबेसिम होनबा आङो जिहेतु आङो माबायाव गावनि खामानिजों नांथाबना दङ आङो दा समाव माने गावनि खामानिखौ लानानै मुखुब आरो बेनि अनगायैबो आं खन्थाइ लिरनो मोजां मोनो बे खन्थाइखौनो लिरनो बिराद मोजां मोनो आरो नोंथांनि नोंथांनि खामानिखौ लानानै बेस्थ' खामानि आरो सम मोनबाथाय माने थुनलाइयाव एसे माबायो आरो मुहिनो नाजायो आदसा बेनिफ्राय नोंथाङा लाइफआव सौग्रावनाय थासारि होनना बुङोब्ला माखौ बुंनो नागिरो नोंथाङा लाइफआव सौग्रावनाय नोंथाङा माजों माने धाक्का मोननो गोनां जाफैदों आङो बयनिसिमबो देरसिन आरो माबाया जोंनि आफा थैनाय माबाया समा होमबा समाव जोङो आं क्लास 7आव फरायगासिनो फंबाया क्लास 5आव न'आव आइ हारसिं बे जाथायनि थाखायनो आं माने एसे एबसेन्ट माइन्डेड जानानै थायो होनना मानसिफ्रा बुंबाय थायो बेनि उननिफ्रायनो आरो बे बांसिन बयनिख्रुइबो देरसिन आरो बेयो सौग्रावनाया नोंथाङा क्लास 7आव फरायफुदोंमोन बे समाव नोंनि बिफाया रुंसारि जादों आरो बै रुंसारि जानाय बिथिङा नोंथांखौ सौग्रावनाय लाबोयो बबे समाव नोंथाङा बांसिन गोजोननाय मोनो बबे समखौ नोंथाङा बांसिन मोजां मोनो आं मोजां मोननाय समा आङो बबेबा मोनसे खामानिखौ मावबाय थानायाव बे खामानिया जुदि आंनि गोसो बादि जाहैयो माने आं मावफुंनाय खामानिया जुदि सानो बे खामानिखौ आं मावफुंनो हाजोब्बाय बा आंनि गोसो बादि जाबाय होमबा आं गोजोननाय मोनो जायखिजाया खामानि नोंथाङा बबे समखौ गावनि थाखाय स्पेसियेलि गावनि थाखाय दोननो नागिरो नोंथाङा दा जोबोद बेस्थ' खामानिनि थाखाय आं बुंनो नागिरदों जे नोंथाङा नोंथांनि थाखाय खामानि मावदों होननानै बुंनो नागिरदों नाथाय आं बुंनो नागिरदों नोंथाङा सोरखौबा सेबा खालामनो थाखाय खामानि मावबाय थादों जे नोंथांनो सोरबा प्रजेक्ट होफैदों प्रजेक्टखौ नोंथाङा मावदों बे नोंथांनि खामानि नङा नाथाय नोंथांनि गावनि जिउनि बा गावनि निजानि थाखाय साननो हनो बबे समखौ नोंथाङा दिहुननो लुबैयो एसे बोसोरसे बोसोरनै सिगाङाव एसे माबाया थासारिया एसे जुदा जायोमोन नाथाय दायो माबाया मुखुबथिया बांबोबाय आंनि गावनि पार्सनेल खामानिबो थायो जेरैबादि माब्लाबा सोरबा खन्थाइ बिहरना दोनबाय बे खन्थाइखौ आं लिरनांगौ जाबाय
बा माब्लाबा बबेबा मोनसे माबानिफ्राय पेपारनिफ्राय माबा आर्टिकेल बिहरबाय बेखौ लिरनांगौ हरनांगौ आं बेखौ बेनि थाखायनो आङो नोंथांनि लाइफनि थाखाय नोंथाङा लाइफ दानो थाखाय गावखौ लाइफ फसंनो थाखाय गावनि जिउखौ गसंथा होनो थाखाय साननाय फैयोने फैया दिनै बेथ' संसार जानायनि बाथ्रा बिदिया बयनावबो फैयो संसारखौ बोरै जाहैगोन जिउखौ जोङो बोरै दैदेनलांगोन नोंथाङा बोरै दैदेनलांनो सानदों मा खामानिजों आजीबन माने जिउ नाङै नांथाबगोन आं बेखौ बुंनायदों आं माबा मा होनो फालांगिखौनो मावनो सानो आरो आदसा लाइफनि फालांगिजों थांगोन साख्रि मावनाय नङा साख्रिखौ एसे माने माबायाव बे प्राइभेट जबखौ मावोबा गोबां समाव जों समनि आंखाल जायो गावनि थाखाय सम होनो हाया बेनि थाखायनो आङो दिनैसिमबो मावनाय जायाखै दा इन्जिनियार पस्टबाबो दायो मावाखै आङो प्राइभेट जबखौ बेनिफ्राय सेंग्रा सिख्ला जिबनाव सेंग्राफ्रा सिख्लाफोरनि सौदावनाय मोनो सिख्लाफ्रा सेंग्राफोरनिफ्राय सौग्रावनाय मोनो दा बेबायदि लाइफआव नोंथांनाव घटिना घटियाखै गिबि समाव जादोंमोन एसे दायो जिहेतु आंना बैसोबो जाबाय बारा उन्दैबो नंला आङो दायो आंहा गावनि खामानियावल' मुखुब आरो बे जादोंमोन नोंथांनि समफोराव जादोंमोन नोंथाङा साहित्य एकाडेमि बान्था मोननाय खन्थाइ बिजाबनि मुङा आबै आबौ आरो आं आबै आबौ आरो आं बे खन्थाइनि गुबैथिया मा बेयो गोदो आबै आबौमोना जेरैबायदि जिउ खुङोमोन बे आबाद मावनाय बिसोरनि थासारि आं आबैखौ बे इन्दि जि दानाय नुदों गोदो उन्दैयाव थावख्रि लुनाय नुदों ओमफ्राय माने जि दानाय नुदों आबौआ फाफ्लियाव नांगोल बाननानै माबायाव थांनाय नुदों बे फोथाराव बेनिफ्राय जोङो जेब्ला देरनानै आङो टाउनाव थाफैबाय मेट्रिक पास जाखांनानै टाउनाव थाफैबाय ओमफ्राय बिनि उनाव जरहाटआव थाहैबाय जरहाट टाउनाव ओमफ्राय गुवाहाटि माब्लाबा कलकाता माब्लाबा बङाइगाव माबा बिजनि दायो ओमफ्राय क'क्राझार बिदिनो आं बेरायबाय थानाय जायो नाथाय माब्लाबा आबैमोननि समा गोदो बिसोरो गिसिबनि अनगायै जेबो बाहायामोन नाथाय दा आङो फ्लाइटआव गाखोबा एसि माबायाव थायो रुमाव थायो दा माब्लाबा खामानि मावनाय समावबो एसि रुमाव मावो नाथाय बै गेप मोनसे थायाखै होनबा जोंनि जेनेरेसन आरो बै आबै आबौमोननि जेनेरेसन बे जिहेतु गेप बे गेपखौ लानानै आंनि बे खन्थाइ बिजाबाव दोंब्रै दोंबासो खन्थाइ दङ माने डिफारेन्स आरो बेनि थाखायनो बे खन्थाइ बिजाबनि मुङा आबै आबौ आरो आं बे समनि फारागथि बे बिजाबनि गेजेरजों नोंथाङा साहित्य एकाडेमि बान्था मोननो हाबाय जोबोद खुसि आं थारैनो खुसि मोनदों आदसा आरो नोंथाङा बे बायदि जेनाखि बान्था मोनबाय उन जिउआव आरो साबसिनै लिरनायनि सदबांसा दङ बे आङो बान्थाजों बेहा बे लिरनायनि जेबो माबा गैया माने कानेक्सनाव थानाय नङा थेवबो एसे इन्सपायार जादों आरो बान्था मोनबासो जे लिरनांगौ बिदि नङा नाथाय आङो गोदोनिफ्रायनो जे माबा लिरजेननायनिफ्रायनो आंना माने गोसोआ ओरैबादि जे बेनिख्रुइ साबसिन जायो नामा बोरैबा फाहामसिननो हायो नामा माबाफोरखौ बे गावनि लिरथिफोरखौ बेखौनो सानबाय थायो आं आसाम सरकारनिफ्रायबो नोंथाङा थुनलाइयारि बान्था मोननो हादों अनसुंथाइ मोननो हादों औ अनसुंथाइ मोनदों मा बिजाबनि थाखाय बे बिजाबा गांनै आबै आबौ आरो आं ओमफ्राय गिबिसिन बिजाब आगान गोमोरनाय राव बे गांनैनि थाखाय आसाम सरकारा माबाखौ होदों आरो अनसुंथाइखौ बेनिफ्राय नोंथांनि जिउनि बागै जों फैफिननि जों दान्दिसे ब्रेक लानो सिगां दोङो जों दान्दिसे ब्रेक लादों ब्रेकनि उनाव फैफिनगोन निउटन के बसुमतारीनि माखासे जिउनि बाथ्रा निउटन के बसुमतारी मानसिया नायनो फिसा नाथाय बिथांनि साननाय हनाय जोबोद गोथों जों बिथांनाव माखासे माने बाथ्रा मिथिनो मोनबाय
दा जों सावरायनि बिथांजों जे बिथांनि जिउआव फेलें होननाया माब्ला जाफेरदों नामा आरो जाफुंसारनायनि बेलायाव बिथांनि सेक्रिफाइस जिउआव नोंथांनाव फेलें होननाय मोनफेरदों गोबां बार जाखांबाय गोबां खेबनि थाखाय मा मा फेलेंनिफ्राय आङो बारग'दोंबो बबेबा समफोराव जेने आङो माबा गेजेर ससेयाव माने ओरैबादि आंहा माबा जादोंमोन माने मोनसे माने सिन्ता मोनसे हाबबाय माबा गोसोआव जे आङो उनाव मा खालामहैगोन दा आङो हायार सेकेन्डारि फरायगासिनो उनाव मा जागोन बेखौ माबानानै आङो हायार सेकेन्डारि फेल जादों ओमफ्राय बिनि उनाव आं बुंनो थांबा जेब्ला फार्स्ट माबामोन आङो खामानि मावजेननाय समाव बे कम्पिउटार खामानि मावजेननाय समाव जेबो खामानि मावबा बेबो जाया अबा किबर्ड दांबाबो मोनसे जाया बे माने फेलें जायो लास्टआव आङो सानबाय सोरबा एसे मिथिनाय मानसिनिफ्राय मिथिला लाबा साबसिन जागोन होननानै आङो माबायाव साननैसो कलकातायाव थाहैनानै ग्राफिक्स डिजाइननि एसे सोलोंदोंमोन कलकातायाव औ एसे आङो बिदि माने इनस्टिटिउसन नङा एसे गोरों मानसि आरो आচ্ছা फेलें होननानै बुङोब्ला बेखिनि आरो गैले आरो दङ हाबाबो मोनफ्रोमबोखौ बुंजोबनो हानाय नङा खोमा आচ্ছা आरो गोसोआवबो फैजोबनाय नङा नोंथाङा फेलेंनिफ्राय मा सोलोंखो नोंथांनि जिबनाव फेलें फैबाय बेनिफ्राय मा सोलोंखो फेलें जाबा मोनसे माबा थायो माने गावनि माबायाव गोसोआव मोनसे माने आत्मबिश्वास हाबनानै थायो फेलें जाखांनाय उनाव जेथिया साक्सेस जायो मानसिया जेब्ला हाबनानै थायो आं फेलें जाबा बे जेबो नङा आङो सानसेबाबो बेनिफ्राय नेवसिनो हागोन आरो बे माबाखौ बे थासारिखौ बिदि मोनसे साननाय फैयो गोसोआव आচ্ছা आरो संसार जानायनि बाथ्रा आंनि साननाय बादिबा बे सासे मानसिया जिउआव खेबसेबाबो फेलें जानांगौ फेलें जाबा गोबां बाथ्रा मिथिनो हायो आচ্ছা माने फेलें जानांगौ जिबनाव खेबसे नङा बेनि गेजेरजों जेनेबा खेबनै खेबथाम जाबाबो माने बे एक्सपिरियेन्सआ थाबा जोङो माने माबाखौ माब्लाबा जोंना जुदि आप डाउन जाबाय थाया लाइफनि माबाया माब्लाबा बिजनेसा डाउन जागोन माब्लाबा साख्रि मावनायानो साख्रि नागिरनायाव मोना एब्ला माबा साख्रि नागिरनायफोराव बिदिनो गोबां माबा नांगौ जायो आंखुर जानांगौ जायो नाथाय धैर्य थायो आरो जायनि सायाव आगानसे सौथुनायनि गेजेरजों आगाननै आवगायलांनो हायो नोंथाङा बुंनो नागिरदों आरो संसार जानायनि बाथ्रा नोंथाङा बुंदों 24 इयार्स जाबाय 24 नङा आङो दा 30 बारबाय दाखालि 30 बारबाय आচ্ছা 30 बारबाय संसार जानायनि बाथ्रा संसार जानायनि बाथ्रा बिदिनो न'आवबो आइया बुंगासिनो सोलिगासिनो फैगौ बोसोराव जानो हागौ गासिबो थि जायाखै थारमाने नोंथाङा हिनजाव नागिरनानै मोनथ'वाखै बिदिनो बुंनांसिगोन आচ্ছা मोनथ'वाखै होननानै बुंबा गोरोन्थि जागोन नाथाय दा माने नागिरथ'वाखैसो माने आं जिहेतु प्रिपेरेसन जायाखै आंना जाजोबाखै बेनि थाखायनो फैगौ बोसोराव माबागोन आरो प्रसेस खालामगोन थारमाने फैगौ बोसोराव हाबा जानायनि बागै सिन्था खालामदों आरो बिनि उनाव संसार जानायनि बाथ्राखौ फैगोन जोबथारनायाव जों नोंथांनाव मोनसे बाथ्राखौ सोंबावदोंनि बे जाहैबाय ... जोङो दान्दिसे उनाव जोङो फैफिनगोन जों दान्दिसे ब्रेक लादों फेलेंनि गेजेराव ... मिथिनो मोनदों नोंथाङा साथाम साब्रै सिख्लाफोरजों जोदला जानानै दं नंगौ ने साथाम साब्रै नङा सानै आरो बेयो थारमाने दा समाव नोंथाङा सानै सिख्लाखौ
गोसो थोदोंमोन बेनिफ्राय नोंथांखौ नागारनानै गुबुन हौवाजों रायजो जाहैबाय नामा? औ बिदिनो बुंनांसिगोन। आदसा बे दुखुखौबो नोंथाङा नायबा बे जाथायखौ नोंथाङा फेलेङाव दोननो सानो ना मोनसे इन्सपाइरेसन नायबा साक्सेस होनो नागिरो? बेखौ आं फेलेङाव दोननो साना। बे न'आव फेलार न' फेलार आंनि थाखाय बेयो जिहेथु बिसोर गावबा गाव मानसिफ्रा गावबा गाव साननाय थायो। जुदि बयबाबो समाव जुदि बिसोर सानो जे आं माने बिदि पारफेक्ट नङा एबा आङो गावसोरनि थाखाय माने जयग' नङा बिदिबो साननो हागौ सोरबा बिदिनो। ओमफ्राय गेजेर ससेयाव गिबिसिन माबानाया फेलें जानाया फेलें होननानै सानबाय नाथाय आं फेलें होनना सानाखै आरो। बे आंहा माने फरायफुनाय सममोन होनबा समाव। ओमफ्राय गावसोर बे हिन्जावसानि न'खरनिफ्राय बुंबाय थादोंमोन आरो जिहेतु आंबोथ' बारा होनबा समावथ' 23 इयार्समोन 23 इयार्सआव आं हाबा लानायनि थाखाय माने माबा थाग थियारि नङामोन आरो बिनि थाखायनो बोरैबा जोंहा गेप जालांदों कमिउनिकेसना। आदसा बे जाहैबाय सासेजोंनि फेलें जानाय। आरो गुबुन सासेनि बाथ्रा आङो बुंनो एसे बादों सार। आदसा बुंनो लुबैयाखै। बेनिफ्राय नोंथाङा न'निफ्राय खेबसे ओंखारबोदोंमोन न'नि मानसिनि रावनोबो खिथायाखै नोंथाङा खारखोमाबोदों। खारखोमाबोनायनि उनाव नोंथाङा सफैदों बड'लेण्ड फारसे। नोंथांनि न'खराव जोबोद हाहाकार जादों, जोबोद नागिरदोंमोन नोंथांखौ मोननो हायाखैमोन। बै जाहोना मामोन जे नोंथाङा न'निफ्राय खारखुमानो गोनां जादोंमोन? बेनि जाहोन बे जाथायनि थाखाय आङो बेखौ आं बावबायमोन सार आरो गोसोखांना होबाय दिनै। आं बिदि माबायाव होमबा समाव जरहाटआव दंमोन आं न'निफ्राय फैयाखै। जरहाटआव थानाय समाव आङो गावनि जिउखौ लानानै बानाय मोनसे फैबायमोन आरो माने आं मा खालामना जागोन बा प्रफेसनेल माबाफोर मोनो नामा बिदि साननानै आङो माने गोबां जायगायाव बेरायदों जेनेबा गुवाहाटि बादियाव फैनानै माबाफोर खामानि मावनो हायो नामा। जिहेतु जोंहा न'आबो माने होमबा समाव फंबाया फरायफुगासिनो दंमोन एसे थाखा फैसानिबो प्रब्लेम जाहैबाय। बेनि थाखायनो आरो मोनसे सिन्था हाबबाय गोसोआव मानसिफोरा फरायगासिनो माथो डिग्रि गिदिर लाबाबो जेबो खामानियाव फैयाखै। ओमफ्राय बेफोरखौ साननानैनो बोरैबा बेले जादों आंना माबाया गोसोआ। बेनि थाखायनो बे जाथाया जानो मोन्दोंमोन आरो। मोनसे समाव नोंथाङा जोबोद लोंदोंमोन, नोंथाङा लोंनानै बेहुसबो जादोंमोन। बेनि बिदिन्थि मोननैसो गोबाङा बुंनो नागिरो आरो बेयो आंनियाव इनफरमेसना दङ। जाहोना बे जाथायामोन आरो आङो माने न'निफ्राय माबाबोनाया न' माने जरहाटनिफ्राय थाखुमानायथ' नंला माने आङो रावजोंबो माने आं एक्सुवेलि थाखुमायाखै। आं थाखुमाबाबो आंखौ मोननाय नङामोन। नाथाय आङो जिहेतु आङो बङाइगाव टाउनावनो दंमोन जिहेतु बेयाव थाखुमानायनि जेबो माबा गैया। माने आङो बे गावनि माबाखौ लानानै रावजोंबो आं कन्टेक्ट लानो लुबैयाखैमोन साननैसोनि थाखाय आरो जेनेबा बिदि उनाव लासै ओरैबायदि जाहैबाय कन्डिसना आङो जिहेतु माबाबाय आं फनबो इउज खालामाखै होनबा समाव आंहा बे रेकर्ड दङ। फन इउज खालामनायनि थाखायनो आंखौ मोनाखैमोन आरो। आदसा बेनि थाखाय हाहाकार जादोंमोन। बेनि उनावहाय नोंथाङा जगाजग जाफिनबाय न'खरजों? औ जाफिनदों। दा कमिउनिकेसना मोजाङैनो दङ? आरो लोंनायखौ नोंथाङा दा बन्द' खालामबाय? लोंनाया जिहेतु जोङो माने माबा ट्राइबेल होननानै मोनसे बदनाम दंखायो। बे नेचारेल बेयो माने माब्लाबा लोंनाया बे आं माने बेखौ लाखुमानो लुबैया आरो। सोरबा बिदिनो मानसिफ्रा लाखुमानानै मोनायाव न'आव लोङो एबा बायजोआव लोंहैयो। बिदि नङा आं लाखुमानो लुबैया। आङो बिदिनो गेजेर माब्लाबा थारमाने लोंनायखौ लोंनाय लोङैखौ लोङि। आरो सासे ट्राइबेल सुबुं हिसाबै ट्राइबेलफ्रा जेनाखि बदनाम दङ बदनाम दंखायो जिहेतु जोङो जेनेबा दा माबाखौ मा होनो माबाखौ इंलिसखौ लोङाबाबो जों न'खरावनो थाखायो जिहेतु माबाया रोसिफ्रा जुमाय रोसि जेखौ दा आरो बैसागु फैगासिनो बयबो थायो बिदिया जेबो नङा। बेखौ बारा जों माने गोथौयै लानाङा। नाथाय गारनो माबानाया एसे नाजानांगौ जिहेतु जोङो माने जिहेतु आवगायबोबाय समा गोदोनि बादि नंला बेखौ बयबो मिथिखासै। नाथाय साफा सानै थायो बेनि गेजेराव बेखौ आरो जोङो बारा माबानो नाङा आरो। नोंथाङा लाइमोन लिरगिरिफोरनो मा बोसोन होनो नागिरो?
लिरनायनि बेलायाव आं बुंनो सानो जुदि मोजां माबा फरायनानै एबा स्टाडि खालामनानै जुदि गावनि माबाफोरखौ बे लिरनाय माबाफोरखौ एसे फोसाबबा एबा गुबुन बिजोंजों फरायनाय माबाखौबो आं गोबां मोनबाय आं गोबां जायगायाव बेरायनाय समाव सोरबा इन्जिनियार सोरबा डाक्टार फरायनायजों जेबो लिंक थाया माबाया थुनलाइया सोरबा माबा स्पेसियलिस्ट डाक्टारफोराबो माब्लाबा खन्थाइ लिरनाय नुयो बान्था मोननायफोर गोबां दङ पलिटिसियानफोराबो खन्थाइ लिरो बिदिनो नाथाय बे गावनि मावनाय आरो बे गाव माबा जिहेतु सोरबा स्पेसियेल सोरबा माबायो जे आं खन्थाइ लिरनो मोजां मोननानै बेखौ जुदि मोजां मोननायखौ जुदि आवगायलांनोबा एसे फरायनाया गोनांथार आरो स्टाडि खालामनांगौ गोबां स्टाडि खालामनांगौ जायो दिनै बुरजा लिरनो थाखाय बुरजा फरायनांगोन स्टाडि खालामनांगोन आरो बेखौ फल' खालामनायनि बाथ्रा फैगोन फल' खालामनायनि बाथ्रा थायो गोदानाव जिहेतु आइडिया थाया रावनावबो फल' खालामबोदोंमोन आंबो गोदो दाबो खालामो माने गिदिर राइटार थुनलाइगिरिफोर दङ गोबां आं हिन्दी मालाबा फरायो बेंगलिबो फरायो असमियानोथ' फरायखायो आरो बर'निबो फरायो बिदिनो एसे फल' खालामनाया ट्रेना थाखायो बयनावबो गोदोनिफ्रायनो नुखायो आं दाबो नुबोगासिनो दं दाबो आरो दा समसिमाव नोंथाङा लिटारेरि फराम जेनाखि एरेन्ज खालामो साहित्य एकाडेमिया दा बेवहाय माबायदियै बाहागो लाबोदों साहित्य एकाडेमियाव आङो गोबां खेबनि थाखाय खन्थाइ फरायहैदों गोबां जायगा जेनेबा जेरैबादि क'क्राझार गुवाहाटि बेंगालर दा ओमफ्राय आङो माबाबो मोनदों साहित्य एकाडेमि ट्रेभेल ग्रान्ट मोनदों ओमफ्राय रेडिअ सेन्टाराव खन्थाइ फरायदों आरो बिदिनो माने गोबां माबाफोरावबो खन्थाइगिरि जथुमफोरावबो लिंहर जादों आरो बिनि थाखाय बेफोराव आङो बे आंना मोनसे इन्सपिरेसन आरो गावारि गोजोननाय जे आङो माब्लाबा दोंसे खन्थाइ लानानैनो बेंगलरसिम बिरलाङो उरां जाहाजाव थांनानै बे फैसाखौ आं फ्लाइटआव गाखोनाय फैसाखौ मोनफिनबा आंहा बे खुसिया मोनसे हाबनानै थायो गोसोआव बेनो आंखौ माने गले गले लिरनो थिनबाय थायो आदसा जोङो फोजोबनो लादोंनि गोबां सम गैया जों जोबथारनायाव नोंथांनिफ्राय दोंसे जों खन्थाइ खोनासंनो लुबैयो दोंसे खन्थाइ रमान्टिक जि खन्थाइयानोखि नोंथांनि साननाय हनायखौ आबुङै बेरखांहोनो हायो आं दिनै माबाखौ खन्थाइ लाबोफायाखै नाथाय आं माबायाव मबाइलाव थानाय खन्थाइ दोंसे फरायनो नाजागोन खन्थाइनि मुं अरनि खौरां अरखिफोरा उन्दुनो रोङा अरजों खामजानायनि दाहाजों सम बारनि जंखायनायाव रागा जोंलुआव खाङो हरफोरासो उन्दुना थायो गोदो अरा उन सिगां जेबो बुजिया बेखायनो अरखौ गिनानै फुजियो बयबो अर मोदायखौ अरखिया अरनिफ्राय आरो अरखिया हांगार जानायनि आन्दोआव गोबां सहायथावै जाथाय जाखुमायो आंनि गोरबोआवबो दंसै रोहो अरखि फागुन थांब्लाबो बारनाय बाराव जोबाखै रानस्राव बारा दाबो बारगासिनो दा एदावफै नों आंखौ बेसेबांथो गोबाव नांगौ गंसे अरनबारियाव आराव जानो अरनि खौरां अर जोबोद मोजां खन्थाइ आरो जोङो बेखिनि सावरायनायनि गेजेरजों नोंथांनिफ्राय गोबांथार बाथ्रा मिथि मोनबाय आरो नोंथांनि जोंनि रमान्टिक खन्थाइ जों बेखौबो खोनासंनो मोनबाय बेयो रमान्टिक नङा बेयो मडार्न पस्ट मडार्न माने कनसेप्टआव दङ जायखिजाया नोंथांनि बे सावरायनायाव बाहागो लानो थाखाय गोजोननाय होबाय आरो उन समाव जों बांसिनै सावरायनायनि मिजिं लानानै दिनैनि बे हाबाफारिखौ फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय गोजोननाय थाबाय